नर्थ ईस्ट कला मेला हादरारि थाखोनि सावगारि आखिनाय बादायलायनाय हाबाफारिया जालांबाय। आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै 4 आगस्ट रबिबारखालि ABCD आरो E गासै मोनबा केटेगरियाव सावगारि आखिनाय बादायलायनाया जालाङो। मख'जाथाव बाथ्रानि बे सावगारि आखिनाय बादायलायनाय मिरुखौ मुंदांखा सावगारि एरखांगिरि मडार्न आर्ट एकाडेमिनि बिगोमा सानस्रि ब्रह्म मुसाहारिनि नाजानायजों बाक्सा जिल्ला सिंनि कक्लाबारि केशब नोगोरनि सिजौ एकाडेमियाव खुंनाय जायो। हादरारि थाखोनि बे सावगारि आखिनाय बादायलायनायाव सिमला कक्लाबारिजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि सा 100निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिहोयो। Ini ga? Ini ga? Vâng.